बे समाव जोंनि खावलायनाय बायदि नुजाफैनो हानाय मिडियानि सोद्रोमा नोंथांमोनसिम अननाय सिबिनायखौ गिबियाव बावग्रोबाय आरो गासैबो बे मिडियाखौ नायगिरि जाय बिथांमोना नुजाफैदों बेखौ नायगिरि बिथांमोननिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय जोंनि निउसआवहाय डिलेट लानाय केन्डिडेट बिथांमोननि जानानै आं गिबियावहाय अननाय सिबिनाय मोजां मोननायखौ बावहरबाय। दिनैहाय जोङो बेवहाय मिडियानि गेजेरजों माखासे खोथाफोरखौ जोङो फोरमायनो थाखाय ज' जादों। जोङो बेवहाय निउसआवहाय जोङो डिलेट लानाय केन्डिडेटफोर जायफोरो थांनाय बिटिसिनि एलपि आरो इउपि टेट रिक्रुटमेन्टआवहाय जोङो एप्लाइ खालामदोंमोन। दा जोङो बाहाय गोनांथार माखासे खोथाफोरखौ जोङो दा बुंथिनांगौ जोंहा दं होननानै जोङो सानदों बे समावहाय। बेखायनो आं थोंजोङै माखासे खोथाफोरखौ गोनांथार खोथाफोरखौ बुंनो आङो सिगांबाय। गिबियावनो जाहैबाय जोङो बाख्नायनांगोन मानाव गेदेर CM जोंनि बिटिआरनि CM सारखौहाय। बिथांनि मेंनाय गैया बानाय गैया जागायजेननायनिफ्राय गावनि जिउ मोनसेखौ आगोमा जिउ मोनसेखौ जाथिनि नामाव बावसोमनायजों लोगोसे गुबुन गुबुन जाथि हारि माहारिफोरखौ लानानै गेदेमा मोनसे सानस्रि मिशन भिजनफोरखौ लानानै जेबायदि हाबाफारि मावगासिनो दङ, बयनिबो मोजांनि थाखाय समाजनि मोजांनि थाखाय गासैनिबो मोजांनि थाखाय जे खामानिखौ मावगासिनो दङ बेखौ जोङो बाख्नायनांगोन। जोंनि गासिबो थांनानै थानायनि गोनांथि फारफ्रोमबो बिथिङावनो बिथाङा बाद होआखै। सोलोंथाइखौ गुदि लानानै रांखान्थि, समाजखान्थि, धोरोमखान्थि, हारिमु, राव, थुनलाइ बेफोरखौ गासैखौबो नोजोर बोनानै मोनफा मोनफायैहाय माने जौगानायनि खामानिखौ मावगासिनो दङ। बिनिनो एग्जाम्पल हिसाबै जोंहा टेट रिक्रुटमेन्ट जाय बावैसो सिगां एलपि आरो इउपिनि थाखाय जोंनाव बिटिसिआवहाय टेट रिक्रुटमेन्टनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट होदों आरो फोरोंगिरि थिसनथाइ हाबाफारिखौ लाफुंनो खोब खम समनि गेजेरावनो लाफुंनो थाखाय जेरैबायदि हाबाफारि लादों बियो खोब जोंनि थाखाय बाख्नायथाव आरो जोङो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरो। नाथाय नैबे खोथाखौ जोङो खावलायहरनो सानो CM सारजों लोगोसे जोंनि सोलोंथाइ बिफाननि मानावगिरि डाइरेक्टर सारजों लोगोसे गासिबो अफिसियेलि मावफारिया बिथांमोननिसिम आरो सरकाराव थानाय गासिबो बिबाननि गेदेमा बिथांमोननिसिम जों बेखौ खावलायनो सानो, जोंनि निउस केन्डिडेटखौ जों दासिमाव खबर मोननाय बायदिब्ला निउसआव जायफोर डिलेट लादों बिथांमोनखौ जोंखौहाय एबारनि मेरिट लिस्टआवहाय माने गालांनाय बे खोथाखौ जों सुलुंनि गेजेरजों जों मिथिनो मोनदों। बेखायनो जों मोजां भेरिफिकेशननि गेजेरजोंहाय माने सेलेक्सन जागोन बेखौहाय रोखा फोरमायथिना होदों DEA आरो कर्ट जोंनि हाइकर्टनिफ्रायबो लिगेल मोनसे अपिनियन जोंनि बिटिसि बा बिटिआरनि डाइरेक्टर सारनिसिम लिगेल अपिनियनखौबो हरदों। थ्रेट' पार्टिया जोंनि आखायाव दंजोबो, नैबे जिपि सारनिसिम हरदों, बेबो जोंनि आखायाव दङ। दा जोङो मिडियानि गेजेरजोंहाय जोङो खोन्थागोन बेखौहाय प्रुफ हिसाबैहाय। दा बे हिसाबैनो जोंहा बिटिसिआ जिहेतु आसामनि सिङावनो दं हिसाबै जोंहा बिटिसिनि माखासे नटिसफोरखौ बा बिटिसिनिफ्राय ओंखारनाय माखासे खान्थिफोरखौ फल'आप खालामनांगौ जायो। बेखौ भायलेसन खालामाजासे बेखौ फल'आप खालामनानै जोङो सोलियो। दा बेबायदिनो जोंना माने बेखौनो सनमान होनानै ल' एन्ड अर्डारखौ सनमान होनानै आरो DEनि जे नटिफिकेसन ओंखारदों बेखौहाय आखायाव लानानैनो जोंहा माने टिचार रिक्रुटमेन्टआवहाय टेट एलपि इउपि टेटआवहाय माने एनेक्सा डिखौ जोंनि थाखाय बानायना होदों। एनेक्सा डिआवहाय गासै 6-7थासो डकुमेन्टफोरखौहाय माने होनांगौ, माने जायफोर लिगेल माबा नागिरनायसो बेवहाय जेनेबा एपइन्टमेन्ट लेटार, एक्सेप्ट जयनिं रिपर्ट बेफोर आरो जेनेबा स्कुल मेनेजिं कमिटिफोरनि माबा लिगेल डकुमेन्टसफोर, एटेन्डेन्स कपि माबायावहाय जेनेबा सिगनेचार एटेन्डेन्स टिचारफोरनि बै समनि आरो बिफर जेनेबा 10 तारिख 8 मार्च 2017 बिनि सिगां जाय जइन जानाय बिथांमोननिफ्राय बेबायदि डकुमेन्टस मोजां क्लियारि बिदोंमोन। इउडाइस रेकर्ड बिदों, ओमफ्राय एडमिसन रेकर्डस एन्ड स्लिप्स निउसावहाय डिलेट लानाय बेनिखौबो बिदों। बे सार्टिफिकेटखौ जायफोरा मोजाङै होनो हागोन
बेखौ मोजां भेरिफिकेशननि गेजेरजोंहाय माने सायख'नाय जागोन बेखौहाय जोंना बिटिसिआ इनिशिएटिभ लानानै दाख्लैहाय टिचार रिक्रुटमेन्टनि सिकिउरिटिनि मोनसे कमिटिया मोजाङै मोजां बे खामानिखौ मावफुंलांबाय दा जोंनि भेरिफिकेशना मोजाङै मोजां जालांबाय नाथाय सिलेक्शननि बेलायावहाय जों गोबां खेब जों टाच खालामदोंमोन अफिसियेलि नन अफिसियेलि जों बिराद थांनानैबो खबर लाहैदोंमोन माखासे हाबि जाबि खोथाफोरखौ जों खोनानो मोन्दों माखासेया पजिटिभ मालाबा नेगेटिभ बायदिसिना जोङो अफिसियेलि नन अफिसियेलि खोथाफोरखौ जों खोनानो मोन्दों खिन्थु नटिफिकेशन जोंनि सायावहाय जेबो ओंखाराखै जेबो अर्डार जोंनि सायावहाय बिटिसि एडुकेशन डाइरेक्टर अफिसनिफ्राय ओंखाराखै बा जोंनि सायाव क्लियार जेबो गैया निउसखौ जे लानाय नङा बा लाया बेबायदि खोथा जेबो ओंखाराखै नाथाय गेजेर समावहाय निउसनि लासिगोन बे खोथाया क्लियार ओंखारदोंमोन आरो फिन आरो बे खोथायानो माने गिदिंफिननानै निउसनि केन्डिडेटफोरखौ लानाय जानाय नंला बियो रोखा मोनसे खोथा ओंखारदों जों जायफोर सोद्रोमाफोरजोंहाय कन्टेक्ट जादों जायफोर सोद्रोमाफोरजों जों रायज्लायनो मोन्दों बिथांमोननिफ्राय जों बेखौ क्लियार काटै जों मोन्दों आरो दा बेवहाय जोंहा खोब दुखु नांनानै जोङो दा खावलायहरनो सानो जाहाथे बे हाबाफारि जे टिचार थिसननाय बे हाबाफारिया जेरैबायदि मोजाङै मोजां ल' एन्ड अर्डारखौ रेसपेक्ट होनानै माखासे सिस्टेमफोरखौ फल' आप खालामनानै जेबायदि सिकिउरिटिनि कमिटि बिथांमोना मावफुंबाय भेरिफिकेशन खालामबाय रिजाल्टनि समावबो जाहाथे मोजाङै मोजां मेरिट जे लिस्ट खालामगोन बेवहाय माने जोंखौ गालाङै खुनु जेबो माबाबो गैया सोंथिबो गैया जोंनावहाय गासैबो थयथ' पार्टि दंजोबो जोंखौ खुनु माबायावहाय जोंहा माबा इलिगेल दङ बा माबा मोनसे माबायाव दङ बिदि नङा जोंना क्लियार जोंखौहाय जों क्लियार खालामदों आयेनानो जोंखौ क्लियार खालामना होदों आरो बेखौ फल' आप खालामनानै जोंना एडुकेशन डिपार्टमेन्ट आरो गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट आरो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौहाय इनिशिएटिभ लानानै बे खामानिखौ मावफुंदों दा बेबायदिनो जों बेखौ हास्थायो मोजाङै मोजां जों बे हाबाफारिया जाहाथे जाफुङो नाथाय बेजों लोगोसे बेखौनो खावलायहरनो सानो बे हाबाफारिया जुदि मोजाङै मोजां जाफुङाबा जों निउस केन्डिडेटफ्रा जुदि बन्चित जानानै थानांगौ जायोब्ला मेरिटआव जुदि गाखोआबा जों बेनि सायावहाय एसे साननो गोनां जागोन जोंनि बिखायाव आगाद होनाय जागोन आरो आगाद होनायजों लोगोसे जों बे आगादखौ आगाद हिसाबै लानाय नङा जोङो फैबाय थानाय समावहाय जोङो बेखौ आयेननि आवथायावनो थानानै जोङो माखासे हाबाफारिखौ जों लाफुंनो गोनां जागोन खुद्रि सारनाय हाबाफारि बायदिसिना जोङो बोराबनाय हाबाफारि आरो आयेनखौनो जोङो आयेननि आवथायाव थानानैनो जों मा खालामनांगौ केस सालायनांगौ मा खालामनांगौ जों बे हाबाफारिखौ जोङो मावलांनो जोङो रेडि बेखायनो गुरैयै खावलायो सारमोनखौ गेदेमा जायफोर बिथांमोना माने बे हाबाफारिजों जुरित दङ बिथांमोनखौ गुरैयै खावलायो जाहाथे जोंनि सायावहाय अननाय जाया जों बहुत बोसोर माने प्राइभेट स्कुलाव मावबोबाय बहुत बोसोर जों 10 बोसोर सोरबा 8 बोसोर सोरबा 12-15 बोसोर जाबाय जों जेन्युइन केन्डिडेट जोंहा इन सार्भिसाव थानाय जोंनि थाखाय जे माने इन सार्भिसावनो जोङो जेन्युइन भाबै जोङो माबा थाबोनानै बेबायदिसिम जों दासिमबो स्कुलावहाय जोङो मावगासिनो दङ जोंनावहाय दरमाहाखौ बुंनो थाङोबा खोब लासिंसिं जों बुहुत दुखुनांथाव आरो बिखा गावो जों बायदि जेन्युइन केन्डिडेटआ जोंनि थाखाय जे ल' एन्ड अर्डारा क्लियार खालामनानै होबाय इन सार्भिसाव थानाय बा मोनथावथाव जिबायदि माबाखौ जोंनि थाखाय होबाय बे मोनथावथाव जुदि सुबिदाखौ जों मोनाब्ला बेवहाय जोंहा खुद्रि सारनाय जागोन जों दा बुहुत इमसनाव दङ जोंनि इमसनजों जाहाथे गेदेमा बिथांमोना गेलेया जाहाथे जोंखौबो बुजियो अनखांनाय फैयो जाहाथे जासिगोन मोनसे खोथाखौ आङो बेनि गेजेरजों क्लियार खालामहरबावनो सानदों जे इस्यु डेट आरो कर्स अफ कमप्लिट बेनि एसे जोंनावहाय कनफिउसना सोलिगासिनो दङ बेयावहाय जोंहा कनफिउसना जाहैबाय कर्स अफ कमप्लिट जोंनो सुप्रिम कर्टआ जोंनि ल' एन्ड अर्डारा जोंनो इन सार्भिसाव थानाय आरो कर्स अफ कमप्लिटनि खोथाखौ रोखा फोरमायथिनानै होदों बिफर जोंहा मा होनो एप्रिल 2019 मायथाइनि एप्रिलनि सिगांनो बिफर माने कमप्लिट जानाय जानांगौ होननानै बुंदों दा जोंना बाहाय रोखा दङ जोंनि रिजाल्टआ मार्च 2019 मायथाइयाव जोंनि रिजाल्टआ आउट जादों डेट मिन्स बेखौ बुजायो दे माने जोंनि कर्सआ कमप्लिटआ जों कर्स कमप्लिट जानाया जोंना मार्च 2019 मायथाइयाव जों कर्सखौ कमप्लिट जादों नाथाय इस्यु डेटनि खोथा फैदों इस्यु डेटआ जोंना कर्सआ सिगाङावनो कमप्लिट जादोंब्लाबो 22/5/2019 मायथाइयावहाय बेखौ जोंनो इस्यु खालामनानै हरदों निउसआ बेखौ जोंनो इस्यु खालामनानै हरदों बे इस्यु डेट आरो नैबे कर्स अफ कमप्लिट दा जोंखौ बिदों जेनेबा
जोंना माबाया मा होनो मामोनलाय खौसो बुंफिदा सरि